गोसोम बन्दिनि साइज गैया बाइस गैया नों ससियेल मिडियायाव ओंखारनाङा उन्दुनानै था बिदि होननानै बुंदों सासे मानसिया। होमबा मा नोङो आंखौ फिगोन नामा? नों जुदि आंखौ फिगोन आंनि न'खरखौ जुदि नोङो दैदेनगोन बा आंनि न'खरनि हाल सालनि सोमोन्दै जुदि नोङो लाजोबगोन थिखांनानै खर'आव रुजुनानै लाजोबगोन अब्ला आं राजि आं उन्दुनानै थागोन आङो ससियेल मिडियायाव ओंखारनाय नङा। फोरमायहरबानो जाबाय जुदि बेबायदिखौ आंनि खरस पाति आंनि न'खरखौ जुदि नोङो नायनो हायोब्ला आं ससियेल मिडियानिफ्राय बयकट जागोन। फोरोंगिरि होनबाय दं आंखौ। आसल खोथायानो जाहैबाय रायजोफोर आङो दा फोरोंगिरि नंला। फोरोंगिरिनिफ्राय मा लांखाव नों आजिरा लानानै दङ। ओमफ्राय बेनि रिजोना मानि थाखाय बेखौथ' मोजाङैनो मिथिखानानै दङ बयबो ना। ओमफ्राय साफा सानै दा हयथ' आंखौ दासो फल' खालामनाय दासो नायनाय बिथांमोनासो आंखौ बेबायदि बुंदों जानांगौ आरोना। नोंगौ सानसे समाव आं फोरोंगिरिमोन। फोरोंगिरिनिफ्राय आजिरा लानाया गोबावानो जाबाय। बेनि उनाव आं न'आव थांदों। न'आव थांनानैहाय आङो मा मावहैदों बेखौथ' बयबो मिथिखादों। आरो ससियेल मिडियायाव आंनि फेमिलिनि सोमोन्दै खोन्थानाय फोरमायनाय बेनि रिजोनखौबो गोबाङानो मोजाङै मिथिखागौ। ससियेल मिडियायाव जे गावनि फेमिलिनि सोमोन्दै रावबो शेयार खालामा। खिन्थु आंनिया जाहैबाय हारिजों रिलेटेड जोंनि बर'नि जोहोलावफोरजों रिलेटेड बिनि थाखायनो आङो माने ससियेल मिडियायाव ओंखारनो गोनांथि जानानै फैदों। जायनि जाहोनाव दिनै आं आंनि न'खरखौबो आलाय सिलाय थासारियाव मोनदोंमोन। जायनि जाहोनाव आं बिफाखौ खोमादोंमोन। जायनि जाहोनाव आंनि बिब'नि न'खरा आलाय सिलाय जानानै दंमोन। बेफोरबायदिखौ आङो माने खौसे खालामनायनि थाखाय मोनसे फेमिलि मोनसे गोजोन न'खर दानायनि थाखाय आङो फरायसालिनिफ्राय गुबुन जायगायावसो फरायसालियाव फोरोंगिरि मावोमोनथ' बेनिफ्राय आं आजिरा लानानै न'आव दङमोन। दा बेखौनो माने गोदोनि भिडिअफोरखौ नायदों खिजानि आरो आंबो सम सम गोसोखांथि महरै रिल्सफोरखौ हगारो। स' बेखौहाय माने नायनानै गोबाङानो बुंहरदों सासे फोरोंगिरिया बेबायदि ससियेल मिडियायाव ओंखारनानै रिल्स बानायनानै मोसाथिंनानै देखायनायखौथ' मोजां नुवा। अभियासलि आंबो मोजां नुवा। खिन्थु आङो जि खामानिखौ मावो गोसो गोरबो मेलेम बावसोमनानै मावखायो। फोरोंगिरिनि समावबो आङो माने हारसिंनो निजेनि इउनिक स्टाइलजों गथ'फोरखौ फोरोङोमोन। जायनि जाहोनाव हयथ' दासिमबो आंनि जिथुनि फरायसा गथ'फोर दासिमबो आंनि सावगारि आंनि फोरोंनाय आंनि जिथु बोसोन होनाय बेफोरखौ हयथ' बावाखै। जायनि जाहोनाव नोंथांमोना नुनो मोनखादों जेरावनोखि मालाबा समाव माबा मोनसे प्रग्राम जाबा आंखौ इनभाइट खालामो बेवहाय माने बिसोरनि रंजाखांनायखौ नुनानै हयथ' नोंथांमोनाबो गोजोननाय मोनफाखादों नङा होमबा। थिग बेबायदिनो आरोना लोगोफोर दा गोबाङानो बुंग्रायाथ' बुंखासिगोन आरो बेजों लोगोसे आंखौ होनबाय दं आरोना मिस्टेक जादों आरो बुजिनाया खायफाना जे आङो शुटिंनि भिडिअसो लाबोला होननानै बुंदों। मानो होनबा शुटिं खालामनायावबो आं गोबां प्रब्लेम मोननानै दङ। बेजों लोगोसे आंनि एक्सपिरियेन्समोन जिहेथु ओमफ्राय बे शुटिंनि एक्सपिरियेन्सआ बिराद खस्थ' लोगोफोर एकदम बिराद खस्थ'। अब्लाबो आं सहायगोन होननानै सानदोंमोन। नाथाय नोंथांमोना आंनि बेबायदि मावनायखौ माने शुटिं खालामनायखौ आरोना माने गाज्रि जागोन नामा गाज्रि लामायाव थांदों बिदि सानदों आरोना। एगजामपोल आङो दाखालिबो आब' फुजिनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामदों जे मोजाङा मोजांखा गाज्रिया गाज्रिखा। मोजां गाज्रि जानायनि खोथाया जाहैबाय गावबा गावनि सायाव डिपेन्ड नङा होमबा। नों जुदि गाज्रिखौ गाज्रि होनना मिथिखानानैबो जुदि बेखौ मावो बेथ' गाज्रि जाखागोन नङा होमबा। आरो मोजांखौ मोजां होननानै जुदि मावोब्लाथ' अभियासलि मोजां जाखागोन। थिग बेबायदिनो आरोना लोगोफोर मोन्दांथियाबो थिग बेबायदिनो नोंथांमोना मिथिखायो मोजाङैनो आङो माने गोदोनिफ्रायनो बेबायदि जे खामानिया गाज्रि बे गाज्रि खामानिखौ आं मालाबाबो जिबनाव मावखाथारा आरोना लोगोफोर आरो मावनायबो नङा। आरो सोरबा मावदोंबाबो आं बिनि बेरेखासो गसंग्रा बेफोरबायदि आरोना। जियानो जा हयथ' नोंथांमोना गावखौनो बुंना लानो लाजियाखै मायाखै। आरो मोनसे खोथा आंखौ बुंदों नोङो गोसोम बन्दिनि साइज गैया बाइस गैया नों ससियेल मिडियायाव ओंखारनाङा उन्दुनानै था बिदि होननानै बुंदों सासे मानसिया। होमबा मा नोङो आंखौ फिगोन नामा? नों जुदि आंखौ फिगोन आंनि न'खरखौ जुदि नोङो दैदेनगोन बा आंनि न'खरनि हाल सालनि सोमोन्दै जुदि नोङो लाजोबगोन थिखांनानै खर'आव रुजुनानै लाजोबगोन अब्ला आं राजि आं उन्दुनानै थागोन आङो ससियेल मिडियायाव ओंखारनाय नङा। फोरमायहरबानो जाबाय जुदि बेबायदिखौ आंनि खरस पाति आंनि न'खरखौ जुदि नोङो नायनो हायोब्ला आं ससियेल मिडियानिफ्राय बयकट जागोन। बेखिनियानोसै होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना बिराद सारप्राइज होनो दङ नोंथांमोना खिन्थु दा आं होथ'ला उनाव होसिगोन दै। होमबा दोनथ'बाय बाय बाय।